नै पार्टि जालायनोसै जों पार्टि। पार्टि नै देगासिनो नै आलु। Mini party. Party नायबाय था। पार्टि नै बिथाङा गोथाव गोथाव सङो। सोरनाबा बिया जाबोला लिंहर। थावखौनो मेगनाव नांबाय आयु आयु। लागाव। नै गोजा जालायबाय। मारसो बेरसिनो। माथो थाव बे माबा नङाबा बियो। ओइ बेदरा लाबोदो मानु बेखौबो दांना हरथारदो दा दसे। पियास होबाय दायो, रसुनदों फानलुजों हरबाय। आबाय लाइटआवबो मानसि दोङो। पार्टिया ओइसोरो नै मोनाथ' मबाइला दामिखाय मोजां नुदों। मबाइला जासाबाय हारसिंनो जासाबाय नै हारसिंनो जासाबाय। अ। मा जाबावगोन? आइफन लादोंना एबार फैसा मोनबोला। आइफन 18खौ लानोसै। आलफ्रेदा मालाय 15 प्र लाहैबाय थाइलेण्डआव। आइफन बसा। हा ए जोब्बाय नै बेयावबो। पार्टी खाएगा हम लोग, पार्टी पार्टी। सुअर का बच्चा का पार्टी। पार्टी रे पार्टी, सुअर का बच्चा पार्टी। पानी भी लेके आया साथ में। हाँ, कम से कम फेंक के लाना था। दे होदो लासै। चलो। लासै होदो दे सेबना हो। दोनों हाथ यूज करना। आखाइ फारनैखौबो इउज खालामदों। आग बढ़ाओ, आग बढ़ाओ जी, बढ़ाओ। साराया खिनि गोदोर, बेदरानो खमथार। अब्लाया मोजां जायासैलै पार्टि होनाया माइ जाब्रा हरांगोन। अब्ला आंहा बार्थडे मोननो दाखालि दाउ बयलार मासे होगोन होननानै होआसै। अब्ला बिमा बे। बैसोआ माबा बैसोआबा उन्दै खिन्थु नोंनिबो गोदोर ना। नोंहा 31 जाबायबा, रातुलाबो 31 जाबायबा, अब्ला आंहा 29, खिन्थु मानसिया गोदोर आरो नै बिथाङा। संख्रिया हरदो। संख्रि माथो हरा आं ओरै। डाल दिया रे, मालूम क्या होगा ना अब्लानि बारदेलै। सुअर के साथ आलू पटेटो। और बिहारी का रोटी उठाओ। बड़ा धमाका पार्टी होने वाला है। सुअर के साथ आलू, आलू के ये साथ सबसे कमांडर है, ये कमांडर और ये छोटा कमांडर। देखना हाथ में दाव पकड़ के क्या क्या कर रहा है, काटने को दिखा रहा है। मोनबाय जोंहा बेदरा। नै नै मोनबाय, जानोसै जानोसै जोङो। अब्लानि बारदेनि पार्टिया। दुगैनाङा दे, लाजोबलां भिडिअखौ। नै रानसिगोन ओरै प्लेटआव। जायाखै जनाय जायाखै थान्दा बारा।